बीजेपी पार्टी आकर महाराष्ट्र हम जगह प्रमथा फाइनार नो खाबाय खुबाय लम सगो बीजेपी पार्टी आकर महाराष्ट्र हम जगह प्रमथा फाइनार नो खाबाय खुबाय लम सगो তিনি ম শ্রীনিবাস কাঁঠাল বাড়ি এডিসি ভিলেজ তিনি কোলাই চাম্পাওয়ার এডিসি কনস্টিটুয়েন্সি তাই অ্যাসেম্বলি বা আম্বাসা অ্যাসেম্বলি কনস্টিটুয়েন্সি और सिनी ब्लॉक प्रेसिडेंट ताई सिनी ब्लॉक नि वाइस प्रेसिडेंट सेक्रेटरी रो चेयरमैन रो दङ ताई सिनी बुरिनि स्टेट वाइस प्रेसिडेंट ताई बुरि चेयरमैन जो रो ताई लीडर्स दङ गरनि विलेज कमिटी नो वाइस चेयरमैन दङ गामिनि अखरा चाक्रा जो ताको बुखरक तिनि और कुथुम लाइजाक और जों इलेक्शन सिगां कग्रि थांमाने दङ इलेक्शन जुदि फैमिलि जागुलो जों पारन बर एके माइ खबा सालायनानै बागिनाय जों कम कग्रि थांजाक गास कग्रि मुताबिक जों तिनि और फैमिलि बुमार और सिनि काकुक ताइ बुखु संबाय जों और माइ खबा सालायनायनि इलेक्शन फैमिलि जागुलो अ प्रोग्रामनो खायना थांतिनि और सिनि बरक सिनि ताकु काहामनो बरक बुखु काहामनो बरक पूर्वे आगिओ बिजेपि खाय दङनि सिनि ताकुनि मुंतां खमो कयनमोहन त्रिपुरा बिनि पि फांबाय न तिनि 5 फैमिली 10 बुटार सिनि पार्टीओ जॉइन खलायगा सिनि बुबग्रानि थानसानि चबाव सिनि हायुंगो सिनि तिप्रासा सिनि बरक दफा सिनि तिप्रासा दफा अ हायुंगो खरक तिसै दङनि सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिनि अहानि सिनि तिप्रासानो थाङि दङनि चबानि अ थानसाव बरक तिनि जॉइन खलायगा सिनि बुबग्रानि थानसानि फानो बरक फाइसबायगा बरक तिनि सिबि सिनि नगनि बरक तिनि सिनि बरक बैसिं हालक मानसुखा सिनि पार्टीओ बरकनो बेलायखानो जों खाबाय खुबाय लामसो खातिनि बेलायखानो हामबाय नरकनो तिनि सिनि नरक सिं बाय बाक्सा तिन दफानि सामुं खाय तिनिबो खाबासगा सामुं खालायसिनो दो हामबाय।